दिनै 30 जुलाइ 2021 नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। रादाबखौ फरायदों आं बिजिर नार्जारिया। गिबियावनो गुरै खावलायो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। फैदो बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ दिनै उदखारनि बेरेखा सान, जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुंख्लं सान। हारिनि थाखाय मेंनाय आरो बानाय गैयाजासे गावखौ बाउसोमलांनाय जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुंख्लं सान 30 जुलाइ अक्ट'खौ बोसोरफ्रोमबो उदखारि बेरेखा सान महरै फालिबोनाय जादों। मुलुगाव जेब्लासिम थिउरिया हान्जा थाबाय थागोन अब्लासिम सुबुं धोनजों लोगोसे समाजाव गासै बिथिङाव खहा लाबोगोन। उदखारि हाबा हुखाजों जेंनाया सुस्रांजाया, अदेबानि खहाबो लाबोयो। बेखायनो जोहोलाव सोमला बसुमतारिनि 25थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै फालिजानाय बासुगावनि गयबारियाव उदखारि बेरेखा सानाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, मन्त्रि रन्जित दास, बिटिआरनि चिफ प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां गेदेमा बिथांमोना बाहागो लानानै गेदेमा मुंख्लं जोहोलाव सोमला बसुमतारिनो मान बावो। नैथि खौराङाव दङ दिनै आसामनि सेबाया मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। महामारि कर'ना भाइरासनि गिथाव थासारिनि थाखाय देग्लाय आनजादखौ खुंनाय जायासै। सिगांनि थाखो 9 आरो 10 थाखोनि रोंगौथिनि सायाव बिथा खालामना फरायसाफोरनि एनजिअखौ नायनानै आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। गासै आसामाव 4,22,523 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादनि थाखाय रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। बिनिनो गासै 3,97,132 फरायसाफ्रा उथ्रिसारनो हायो। गासै उथ्रिनाय हारा 93.10%। सेथि मासिआव 88,501 फरायसाफ्रा उथ्रिसारदों आरो नैथि मासिआव 1,60,298 फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों आरो थामथि मासिआव गासै 1,48,313 फरायसाफ्रा उथ्रिसारनो हायो। पिएम किसाननि गेदेर आपडेट। पिएम किसान सन्मान निधि स्किमनि गेजेरजों नंखाय आबादारिफ्रा लानाय रांखौ सोरखारनो होफिननो गोख्रों खावलायबाय। पिएम किसान सन्मान निधि स्किमनि गेजेरजों आसामनि जायफोर नंखाय आबादारिफ्रा बोसोराव सोरखारनिफ्राय दानसेयाव 2,000 रां खरै गासै दान मोनथामनि 6,000 रां खरै मोनदोंमोन, बिसोर नंखाय आबादारिफोरखौ गासै रांखौ सोरखारनो होफिननो थाखाय खावलायदों आरो जायफोर होफिना बिसोरनि हेंथायै आयेननि मदद लानायनिबो बाथ्रा बुंदों सोरखारा। लाभलिना बरग'हाइआ अलिम्पिकआव गोदान जारिमिन सोरजिबाय। अलिम्पिकआव लाभलिना बरग'हाइनि गोदान जारिमिन। हादरनि मादाव टकिअ अलिम्पिक 2020आव नैथि मेडेल देरहासारनाय फारियाव लाभलिना बरग'हाइ। लाभलिना बरग'हाइआ टकिअ अलिम्पिक 2020आव देरहानायजों दावगादों। भारत हादरनि नैथि मेडेल मोननायनि फारियाव फैबाय। मीराबाई चानुनि उनाव लाभलिनाया हादरनि थाखाय मेडेल मोननो थांगासिनो। भारतनि थाखाय जारिमिन। लाभलिना बरग'हाइआ आसामनि अलिम्पिकआव गिबिसिन मेडेल मोननो हानाय गेलेगिरि। लाभलिना बरग'हाइनि देरहासारनाया हादराव गोग्गानाय लाबोदों। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, किरेन रिजिजु आरो गासैबो हादरनाङै बिथांनो थुलुंगा आरो गाहाम हामलायनाय होदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। पानबारि दालाइ, दुलाराय बर' फरायसा आफाद, पानबारि बाजार कमिटि लोगोसे पानबारि थानानि जुथाइ बानजायनायाव पानबारि हाथाइसालियाव रायजो राजाफोरनो बेसेन नाङै मास्क राननायजों लोगोसे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो सांग्रांथि होदों। जा समाव हादरनाङै कर'ना भाइरासखौ लानानै गिख्रंथाव मोनसे थासारि सोमजिदों, बे समाव पानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफाद, पानबारि बाजार कमिटि लोगोसे पानबारि थानानि जुथाइ बानजायनायाव रायजो राजाफोरनो बेसेन नाङै मास्क राननानै होनायजों लोगोसे कर'ना भाइरासनि सायाव सांग्रांथि होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों होनना रायजो राजाफ्रा बुंसोदों। सेबाया मेट्रिकनि रिजाल्टखौ फोसावबाय। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाना मेट्रिक आनजादखौ खुङालासेनो इभालुएसन खान्थिजों नम्बर होना दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ फोसावो। बे समावनो बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय डिएन हिम्मत सिंह गोजौ फरायसालियाव दुखुनांथाव थासारिया महर लादों। क'क्राझार सहरनि डिएन हिम्मत सिंह गोजौ फरायसालिनि सा 160 फरायसाफोरनि गेजेराव सा 24 फरायसाफोराल' पास जादों होनना गोख्रों अजद दैखांदों। सा 160 फरायसाफोरनि गेजेराव सा 24आल' मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बेनि गेजेराव सा 10आल' सेथि मासि आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि फेल जानाय फरायसाफ्रा क'क्राझार डिएन हिम्मत सिंह फरायसालिनि लांगोनायाव गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम मिज'राम सिमनायाव सोमजिनाय हिंसायारि जाथायाव बोलि जानांनाय सा 6 आसाम पुलिस जवानफोरखौ गोसोखांनानै क'क्राझाराव फरायसा आफादफोरा मान बावदों। दुलाराय आसाम नाथजुगि फरायसा आफाद, गरिया मरिया देसिय जातीय परिषद आरो आसामनि जुथाइ बानजायनायाव
खुंफुंनाय मान बावनाय हाबाफारियाव आसामनि आफादगिरि स्टिफेन लाक्रा नाथ, जोगी फरायसा आफादनि आफादगिरि अरबिन्द नाथ आरो गौरिया मौर्य देशीय जातीय परिषदनि आफादगिरि सेलिम पाटगिरिया बाहागो लानानै मिजो पुलिसनि गुलिजों जिउ खोमानांनाय आसाम पुलिस जवानफोरखौ गोसोखांनानै इसोरनाव आरज गाबो आरो आलारि बाथि फोजोङो। खौरांगिरिनि सिगाङाव गुबुन गुबुन फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा आसाम आरो मिजोराम सिमनायाव सोमजिनाय सिमा जेंनाखौ सोरखारा थाबैनो सावरायलायना बोस्रांनांगौ होनना हुमखि होयो आरो आसामनि हाखौ मिजोफोरनो आथुमसेबो हगारनो हाया होनना गोख्रों रावजों बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।